लेंग्रा लेंथा होलायबाय आंबो लाइभखौ भिडिअबो होनो हाला बोरै जाबावखो भिडिअ नागिरनो थांनो हाला आथिङानो बायनाय बायदिसो जाबाय बुरे बुरे उन्दुदोंना लावदों उन्दुदोंना लावदोंलै लावदों उन्दुदोंबो गरम बोथोरा माला खारबावगोन सोर सोर फैखो गोजोनबाय एम एन बड' फंबाय लाइकल' आदा आंनो जागोन दे फंबाय जागोन जेबो नङा बेस्थ'बो जानो हानाय ना बाखि सोर सोर दं अन्नानै कमेन्ट खालामदो रायदावलायनो फैदोंब्ला सोर सोरना माबोरै दं खबर सबर एसे बेस्थ' आं आदानो दे फंबाय दे जेबो नङा जोंसार नार्जारि हेल' आदा हेल' फंबाय मा खबर फंबाय सोर सोर बबेनिफ्राय नायदों अननानै फोरमायहरदो सानजौफुनि ओंखामफोर जाबाय जायाखै गाइसमोन दुर्गा फुजानि माबोरै सोलिगासिनो दं जायगाफ्राव लोखि फुजा फैगासिनो दं दुर्गा फुजा फैगासिनो दं दुम दुम खाव खाव होननायसो बु गादां होननायसो जासिगोन जोंसार फंबाय खबरफ्रा मोजां ना मालाबानो 2टा 19 जालायबाय माथो मानसिफ्रालाय माथो खमेन्ट हराब्रा फैदों आरो थांदोंलाय
रायज्लायनो गोसो गैया नामा उन्दुलाजोबदों नामा ना फुजायाव दखान सखान होनो थाखाय जायगा बानायला जोबदों नामा थांगासिनो दं र' फुजायाव बेरायलाबायनो लेंग्राबाबो गारनायाव गैया लेंग्रा जादोंबाबो होलांगोन दै हरदोलै मा लोंसै दे थनथ्रायनोबो हाया आथिंखौबो थनथ्रायबानो सायो हान्थुआबो हेलौ गाइसमोन हेलौ लोगोफोर थैलाजोबखो ना माखो कमेन्ट हरदो आंनो थैयाखै एक्सिडेन्ट जादोंब्लाबो र' गस्ला गाननां जायफोर फ्रियाव दङ कमेन्ट होदो मोजां फरायनोसै आं एबार आरो सोरबाफोर बेस्थ'बाथ' माथो खालामनो माथो बुंनो दि इस्लारि पि बर' मा होनखोब्रा प्रमद बर'आलाय मा जालायखो खिजोबदोंसो खोमालै गासिबो मबाइलखौ अनाव दोननानै दे खिग्रोना लाग्रो दे बोथोरफ्रा गरम ना अखा हादोंब्रा मा रावबो खोन्थाहरा रायज्लायहराबो है ना अखा बोथोरजों कम्बल खाख्लुम खाख्लुमसो दंलाजोबो नामा थान्दा मोननानै लाइटखौबो जोंहा एम एन फंबायाल' होबाय रावबो होआ नायग्रा गोजा माने नायनानैनो जि हय आरोखि आहक हारसा बेलाग आहक आ जाओ हिंदी वाला आ जाओ प्रिथि बासु आयु होनदों प्रिथि बासु सोर जाखोरा सानजिसेना सोर जाखो लेंग्रा खंगाया हामबायनो हामाखैलै दाना हामबाय नामा बे हान्थु जानायखि बेसे खस्थ' आंसो मिथिगौ आथिं थोंसे ओरै जायो आगदानिया आगसिनिया ओरै जागोन आरो खिनाय टाइमाव थोंसे गोलाव
थोंसे जिरायनाय बेसे खस्थ' मोनगासिनो दाखालिनि भिडिअ'आ जा मोजां नुखादों दुगै होजानायानो बरिया सुपार फंबाय जा लेथन आदा डाइरेक्ट लाइक क्लास सेम लेथन नङालै सुपार फंबाय लाइक हो रायजोफोर लाइक हो दे कमेन्ट होनो टाइम गैयाबाबो लाइक होब्रा मारै है मोजां मोनाबा मोना नायस्रा नाङाब्रा मोजां मोनिफ्रा लाइकबो होआ माबो होआ कमेन्टबो होआ थाल्ला थुल्ला गाला फिसाखालै आंना सरि आदा निमाहा होनो जेबो नङा फंबाय मा दाय मावनायनि निमाहा बिखो लाइक होबाय दे नो सानैनि जाबाय लाइकखौ होनांगौब्रा कमेन्ट होनो टाइम गैयाबाबो रायजोफोर थै मा रैलै नोंसोरलाय एसेबो गावजों गाव सापर्ट होलायलायाबा बोरै जानांगौ जाखो लेंग्रा मानसिफोरखौ अनाबा सोरखौ अनबावगोन 13 जननिफ्राय साबा खारखाबाय माबानिफ्राय 18 जननिफ्राय सानना नायदो माने सैखाथारा आरो बे नङा होमबा आं BPFसो होनो सोर बेलाय सापर्ट होयैया खोन्थालायनो जानोलै नुवाना कमेन्टबो नुवा हराबो BPF र' माब्रै दं खबर सबर बेबादिनो थाबाय थाबा हामगौमोन हां होनो धोद जाथो बुङो नै जोंहा खनिमा दावदै गला फैदों हेलौ आदा सना माखौ हंथा मिनिखोनो ओइ लाइभबो होआ कमेन्टबो हरा होननायखौ हारसिंनो मिनिदों गावसिला जोबनांदों आंनाव AB कमेडि फंबाय फैबाय आदा होनना खुलुमहरनानै खुलुमबाय फंबाय खुलुमबाय गोबाव समनि उनाव बिदा लेंग्रा जानायखौ नायनो फैलायबाय आरोना बिदा फेहखौ मा ओंख्रि जाखो आदानो ओंख्रिया माबासोमोन दालि जल आलु भाजा मिनिदो आरो प्रिथिया ओमफ्राय जोंहा BPF ब्रह्माखौ आं थानायाव दुखु दाजा आं रावखौबो दुखु जाहोआ आं थानायावनो थेंक इउ ब्र निजोम माबोरै खबरा ब्रनो खबरा एसे गाज्रि दाखालि मेघालय बेरायना फैनायाव गुवाहाटि मोनफैथारनोसै बै 0 माइलाव खांग्रां होनफैदों ओमफ्राय AB कमेडि फंबाया मा गिसि फिसौखौ आदानो गरम मोनदोंलै फंबाय मैयाजों दोनैजों अखा गैया आं लाइक होआ दे आदा नोंनोनो जायो ABया मा गोजा कारेन्ट गैया नामा होनो कारेन्ट दङ फंबाय फांखाया गारजांसो BVN ब्लग फैदों जोंहा बन्दु खबरा बोरै खबरा एसे गाज्रि बन्दु दाख्लै मेघालय बेरायना फैनायाव एक्सिडेन्ट जाफैदोंमोन क'क्राझारनि सासे लोगोजों आंजों ओमफ्राय जोंहा BPFआ दे आं गिसिबखौल' एसे गोसा सिब नायनांनो सिबगासिनो नों गला आदा जमनासो दं आं नोंखौ गवा बोरा नों आदा आंजों र' नों मानोलै फंबाय दाय मोनबाय नामा ओइ दा माबाथ'ना आथिंफोरखौ हामहोग्रो AB फंबाय मा होनखो फुजानि बोरै लाहार फाहार जायाखै नामा दाना फुजानि जेबो लाहार फाहार गैथ'आ खिन्थु खावब्लायाव थांनायनि एसे लाहार फाहार दं दावदै खेला हैनो दावदै खेला सालु लायनाय ओमफ्राय प्रिथिया मा होनदों आंखौबो सापर्ट हो अनोबा मानसि गाज्रिबाबोनो आच्छा नुबा मानो सापर्ट होआ जानो फेसबुकाव सापर्ट होबाय दं आं नायगासिनो लाइक दोन ब्र' थेंक इउ स' माच निजोम BPFआ मा होनदों दावराव
सोराङाव बिदि एलबि होबा होनदों। मा होनदों गारदाव सांनांगौ बिदि एलबि होबा आदसा गैया ब्र' गारदावसो मोनाखै बर्थमान बिखानि बारा बारग'लांबा मा जागौमोन दे आदा नोंनो बिदि जाना होनो बेनोथ' जादों दा बिखानि बारा थल्ल' गलांबाथ' ओरै साबायगोन आङो नङाबा आरो जाबायमोन आरो एफब जासिगोन आरोना फाथालफुरियाव ओमफ्राय जा सुपार फंबाया दाय माने महा दाय दं नों आंजोंनो लागाव फंबाय सेसलै आं दं प्रिथिनो औ ओमफ्राय खनिमा मिनिदों ओमफ्राय ओंखारथ'बाय ब्र दैनो औ दे निजोम दे गगाबो नांबोबाय फोद्दाबो होनफैबाय गगाबो नांबोबाय बिराद जारला बिपिएन ब्र खबर सबर माब्रै नोंहालाय दासो आरायथा जादों जाथ'वाखै बाजैनो नै नों बिपिएफ आंखौ सापर्ट होग्रायालाय होनो जाथ'वाखै बाजैनिफ्राय सुपारा मा होनखो आदा मालाबा लोगो मोनलायगोन दे आदा खिन्थु मा समाव लोगो मोनलायगोन बुंनो हाथ'वा आदानो जोङो दुर्गा फुजा लास्ट खालि क'क्राझाराव मोनहैनोबो हागौ दुर्गा फुजा लास्ट मुरथि गारोना ओइदिनखालि ओमफ्राय बिपिएफआ जोंहा मा होनखो ब्लु हो मा होनदों बुले हो भि आइ मैथाजों जानां बै प्रिथिखौ आदसा प्रिथिखौ स्टेन्डार्ड होबाय दे बिपिएफ ओमफ्राय जोंहा खनिमाया अन सुपार फंबाय अन ओमफ्राय प्रिथिया मा होनदों मानसियाखि जाजायो नामा ना नङा गारा होनो आदसा औ गोदाबा जाजायो नोंलाय मा खै केजि ओंखारब्रा हारा मुरा गारबा 6-7 केजिसोल'सो ओंखारगोन नों मोदोमा 1000 थाखा किल'बाबो 6-7 हाजारल'सो मोनहैगोन जोंफोरबायदि जानांगौ आरो गैयाबाबो 70-80 केजिया ओंखारगोन हारा गारनानै बिगुर गारनानै र' दे आदा ओंखाम जानोसै दे औ दे फंबाय दे बाजैयालाय आदा नै गोलाव जाना दं रेस्ट लादों आं हारा मुरा 30 केजि जागोन औ बेफोरबायदिल'सो जाखागोन ना हारा मुरा जाना फैबाय आं प्रिथिनो नै जाहैबायनो फैफिनगोन र' होनदों औ जागोन दे फंबाय जागोन ब्लुनिथ' गोनांथि गैथ'खाया सुपार फंबाय ना नांगौबा बुंबानो जाबाय आं दानि बोखारदों दे नोंना दंमोन ना दाखालि खनसे लानाया ओमफ्राय नोंगौ बिपिएफ होनदों नोंगौनो ओमफ्राय बिपिएफआ जामारदों आं थानायाव सिन्था गैयालै नों सिन्था दाखालामथार ना आरो हौवा गैयाबा बुं लायनायाव दं आं दंनो सिंगेलफोरबा ना गारजानायफोरबा
मा नांबावगौ प्रिथि बुं होनदों औ मा नांबावगौनो बुं थाब थाब सरखार थासान्दियाव सरखार गैया थेवबाबो ने बुंनानै लाखा मा मा नांगौ उनाव आरो खारग'बाथाय जानाय नङा होमबा ना फुजानि फैसा नांगौ हर नाम्बारा जिपे खालाम हरनांनो औ थाब थाब फुवा सिखा नङा होमबा सुबिदा मोननायावनो कनिमा मा जाखो उन्दुखोना लावखो कनिमा ना बहाबा गयें होनबाय गान दामगासिनोलै नों नै जोंहा सासे दावरावनो आदसा गान दामदो आरोना मोसाहोलांनांगौ सरखार थाबावबाथ' नोंखौ हायावनो गाहोआमोन आं प्रिथिनो दग' आदा नायदो नायदांनो आदसा दग' मग' दे मा ओंख्रि जाखो सोर मा ओंख्रि जाखो दे खोन्थादो दे नोंगौ नामा बिपिएफ नोङो नोंगौब्रा ओरैनो बुङाखैथ' मानसोदोंलै गाराया हामग्रोसिगोन खोमा इयो रानबाय मा ओंख्रि बाजै खानि होनदों औ मा ओंख्रिनो खानि दावदै गला ओंब्रा प्रिथि मन्दिर लुजायो आंनि नेमाव जा अनसुलाखा आंनो औ फोरला नासोमोन आगै बिपिएफ आरो आदा बिगुर बिगुर गैलाब्रा है रायखांबाय थायो गावहा बे बिगुरसा गैला माला खारबाय बिपिएफआ सरखार जायोबा बांसिन दुगासो जागौमोन बे दुगा माने दुगाबो जानांगोन नोंखौ हा गाहै जानांगोन हा गाहै जानो नागिरदों दा हा गानो गगोन बेनोसो ना मा होनो बिपिएफ नों आंनि आदा बिगुर सनानो आलागाव है बिगुर नंलालै आं सना होनफादेरबाबो रुफा होनफादेरबाबो बिगुरखौ बुंफाबाथाय गनायथारा गैला बिगुर गैला खारबाय बिगुरा सोर बुंबायना नोंखौ हाखौनो गाहोआ औ हाखौनो गाहोहांखाथारबाय मालाय कनिमा मोनासो ना बारलि खोमालै ना बारलि एवनायमोन खोमा बैनाया ना बारलि साहैदोंमोनदां बाजै बैसागुआव बिरलांगोन नोंसिनाव माइब्रानि दोनखा सिला मा होनदों गाग्लिहैगोन औ बैसागु ने लागावहैथां नोंनोथ' लाना फैदों बेखौनो गैला दा गैला ओमफ्राय जोंहा नोंगौ बिपिएफ होनदों
ओमफ्राय जा सुपारा अन होनदों फंबाया फैदो आगै नोंनि नामै दोनखागोन दे फैग्रोदो होनदों औ हाब थांखांनानैसो दोनबालाय बोरै जानांगौ जाखो बेखौ बै उनावसो खनसे थांबावनांगोन माथो माथो जाया ओमफ्राय नोंना जाया ओमफ्राय नोंना आथिङानो माबालै र' दाख्लै मेघालय थांना फैनायाव गुद्रुं होनफैनायाबोलै 0 माइलाव MMBआ साखावदोंमोन जानोबो होनदों औलै बे थांना फैखांनानैसो थिना दोनबा बोरै जागोन दे आरो खनसे थांबावनांगोनसो माथो बे जाबा रोसि जाबा माइब्राया थारनियाव लागायफैबाय आसोला गावनाबो थै रोदायानो बन्द' जालायबाय बुख्रांजोब्बाय आथिं थोंसे नङालै जोंनाव फैनो थिनदों आं बेनोथ' नों दालाय फैग्रोदो आदा नोंनि नामै थिना दोनखागोन होनदों नों थांग्रोखां लेंहरग्रोबाय मानसिखौ बिनि उनावसो नों थिना दोनसिगोन आरो फैगौआव खनसे थांफिननांसिगोन आरोखि रोसि जाबा माइब्राया बिदिसो जाहैबाय बिश्वकबि बसुमतारी लागा जोंहा आइदिजों होबोदों माथो आमुखिया दिनै सौग्राव सौसिनो हाबनो हागोन नामा लाइक होनो हाबखांनानैसो सोंबावबाय हाबखाथारबाय नोङो ओमफ्रायसो सोंबाय मे आइ कामिन सार होनलायबायदो आरोना नोङो खामब्रें मेदाम खामब्रें रोंगौलै जोंना बिश्वकबियाबो मिनिदोंसो हाजोजोंनो फाग्लाया लावगिया फैबानो मोनलोंबायब्रा आदानो आदसा बेखौ होनना थिनानै दोनखादों फै होनहर ना मा होनो बिपिएफ खारबाय नामा बे प्रिथिया जानो खारखोना माखोथाय बेसे गिदिर दोलायानो बेसे गिदिर दोलाया फेसबुकाव नायाखै फेसबुकाव नुदोंथ' आरो MMBआ भिडिअ होदोंथ' दहाय भिडिअ बैयाव बेन्डेज खाथेना लादां र' बेक केमेरा होनि आं बेयाव मेडेलथार आसोला बेखायनो ओरैजाय ओरै जादों ओमफ्राय नैबे एसेमोन बे रानहांबाय ओमफ्राय नै बेफोरमोन आरो बेफोरबो रानहांबाय रानबाय ओमफ्राय नैबेमोन जारलासो आबौआनो सालायदोंमोन नोंना आबौ राजाया नल मोनसे नामा होनदों नल मोनसे होननांसिगोनथ' आरो नायबाय MMBनि भिडिअखौ दहाय आंनो आदसा गैया बेसारा भिउसआनो फैयासै फार्स्टनियासो मोजां फैदोंमोन दानफिननांबाय मानोबा कपिराइट फैजादों मिउजिक सोनाया कपिराइट नांदोंनो आं मा जाग्रोनि र' दा फैफिनगोन आंनो औ दे ओमफ्राय ब्लुनि गोनांथि गैला दा ब्र' हेलौ नै प्रिथिया हनै बिपिएफ नों माम जानो होननायखाय औ नांथ'ला दे होनदों औ
ओमफ्राय लावगि मा ओंख्रि जाबोखो बे माबायाबो प्रिथियाबो खिथासै मा ओंख्रि जाखो फाग्लिया नुबाय प्रमदनिसो बे साला होनदों आदसा प्रिथिया ना प्रमदनिसो आरोना बियो खम जारला ओमफ्राय बिसोखौया मा होनखो एसे गसंना मा होनो सल खनबाव नांगौमोन ए गारि सायाव मोजां खोनादोंमोन आरोखि आं फेसबुकआवसो होजोबदों भिडिअखौनो बांसिन बुरिया थुखैनाय हमथानानै लांनाय थाबायनाय ओइ एम एम बिया लास्टाव होदों बेखौ आंनिखौ आंनि फेसबुकनि भिडिअखौ आं जाथ'वा आयै खारबाय नामा हा बहा आं जाथ'वा आयै फैलायखो ओमफ्राय जोंहा बिफाया थोद फाग्लि दं नोंखौनो नेदांनो औ ए आं जाथ'आ आयै बिफेबासो नोंसोमोन आरोखि ब्र' ओरैनो बेलेग सिमजोंसो नेट सालायगासिनो आङो दिगदार जाथारो आरो फन हरना होदों नेटानो गैया आंहा रिसार्जआनो ए नोंगौ होनदों प्रिथिया ओमफ्राय बिफाया मा नेम नोंना प्रिथि फेसबुकआव होनदों प्रिथियानोमोन खोमालै बेना नाय बिखाया होबोबाय जोंहा आमोखिया लागावबोबाय आसोलजों नोंहाथ' थुखैजाबाय एम एम बि सोरजों थुखैजाखो नों गैया बेस्रा नोंलाय माथो थुखैना फैदिया लाइक दोनदों थेंकिउ थेंकिउ आबौ राजाखौ थुखैना फैबानो जायोमोन माबाया आदै खाथियाव एसां गिदिर बुदोंमोन बेना थेबगांगांनो आं होनखादोंमोन थैया ब्लक जादों खोमा थै रोदायाव नांदोंदां होननानै ओमफ्राय मैया नायजाहैदोंनो डाक्टारनाव दाख्लै सिगांबो नायजाखादों माने आल्ट्रासाउन्ड खालामनो थिनदोंमोन एक्सरे खालामनो थिनदोंमोन आरो ओमफ्राय खालामजायासै बियो हामगोन खोमालै ओरै मोदोमावसो नांदोंदां होननानै ओमफ्राय मैया मिथिबाय आरो माने थै रोदायाव नांमारदों होननानै थैया ब्लक जादोंमोन ओंख्रिया थाइगिर नामोननो आदसा आदसा दाइगिरजों नाजोंमोन आरोना बे गोथाव आंनि नेमा मोनसे चेनेलनि नेमानो होनदों आदसा आदसा प्रिथि बासबानोखामोन खोमा जिथिरिमोन खोमा जिथिरि खोन्थायाबा मिथियो नामा नों औ औ खोन्थादो सापर्टसो मोनगोन नङा होमबा सानजिलै होनदों औ सानजिमोन आरोना ओमफ्राय कबिया न'आव दंना अबाव दंब्रा एलै बो दं होनदों बिफैबा बाबु गैया नामानो गैया स्कुलाव फैखांबाय नामा गेलेहैबाय बहाबा आं माम जाग्रोनोसै औ जाग्रोदो ब्र' ओमफ्राय प्रिथिया मा होनदों ओइहाय लैबो दं ए ओइ हाय लैबो दं आदसा आदसा
फेसबुक नामा बाजैया नायनो मोजांथार माथो होनो मोजांथार ना फिसासा मोजां खाख्रिफ्रावनो गोदो समायथारोमोन दा बारा समायलालै मोदोम गिदिर जाबाय आहा माम जादों अखा हानाया मानसिफोरनि मा होनदों खिनाया माबादि नुखाबाय बे ना बिफाया बुंदों आदसा नोंहासो गेन्द्राद्रा आसो गेन्द्राद्रा जालांबाय गेन्द्राबा हेन्डसाम नङा आरो आङो देलाय बुंलाय गेन्द्राबाबो हेन्डसामब्रा आं नानेखा एसे दं आरोखि बेलाय साननैयाव स्लिम जायो कनिमा अन होनदों आरो मोदोमसेयाव गाज्जा हेन्डसामखामोन आं खारफाजोबखायोमोन आंजों दोननोनो जायगा गैलामोन न'आव खारफानानै फैनायफ्रा हाबा हरलाजोब्बाय आं नङा माथो नाब्लाब्लानो है नाब्ला नङा अबाव बे मोदोम ओंखारबाय नालाय खावलायबो ओंखारबोबाय नालाय एसे नाब्ला नुबाय आरो जि दाहोनांगौ आं मा आं नाब्ला होनलाय हा होद खोन्थाब्रा नाब्लामार आङो आं नाब्लामार नामा आं नाब्लामार नामा आं नाब्लामार नामा खोन्था नाब्ला होनदों आंखौ एमएमबिया माथो फैयाखै नोंनि एलबियावनो डिउटियाव दंहैयो बेस्थ' जादों खोमा बेस्रा आं जेबो खोनाया दे फन रायज्लायगासिनो आं लोगोजों आदसा गामसायासो गलांलाय लांसैमोन लेंग्रा लेंथा थाबायनाय जलदब गोलैबा सिखारनो रोङैनो सिखारनायाव देनजारथार आङो फात्ता मोनस्ला दाख्लै गोलैनायावबो एमएमबिया फात्ताखौनो मोनाखै आंखौ आयौ गोलैखोना गोलैदियाब्रा बिलाय होनलायबावदों माला सिखारखो होननानै सिखारनो हायो ओरै आगदाजों फेहे जानानै सिखारनांगौ खिन्थु आथिंखौ थनथ्रायनो हाया आरो आखिथिंनिखौ थनथ्राबाथाय सायो ओइ फेसबुकावसो मा नटिफिकेसन फैलाबाय थाखो बायट्रां बायट्रांनो ओमफ्राय जोंहा जानिल ब्रह्म फैदों मा ओंख्रि जानाया ब्रादार एलवेस टुगेदार ओंख्रिया दालि जहल ओमफ्राय आलु भाजासोमोन जानिल ब्रह्म फंबाय औ ओमफ्राय नोंलाय मा ओंख्रि जाबोखो जानिल देनां न' हाबा आलासि जाफै जोंनावनो
ơi phải thả lắm em 비징 하게 하고 내 썰에만 먼저 서구도 그는 먼저 하시는 거랑 라비키야 on 비키 프리티엄 뭐고 랭브 크리스마스आव 아차 크리스마스आव थांनो मोनजानो हागौ एसे नानि लाइक दाना दा थेंक इउ ओमफ्राय दा फैखाबो फैयाबा होनो आच्छा आच्छा ओरैखौ मोनजायोबा थांगोन ओमफ्राय बिखिया मागो आं उन्दुनोसै दसे दासो जाखांदों हाब दासो माला उन्दुनायगोन 3टा बाजियाव उन्दुबा माला सिखारगोन जाखो 4टा ना 5टायाव मा ओंख्रि जाग्रा दा ओंख्रिया दालि दङ आलु भाजा दालि झोल झोल आलु भाजा मोसौ बेदरखौ अर्डार होआबा मोनजाया अर्डार होबासो मोनो आच्छा बे क्रिसमासाव मारिखाया आरोखि फोरानना दोन नोंसोर फैबासो अर्डार हरगोन आं गोरानसो नांगौनो गोरान ओमफ्राय हारसिं आधा केजि दोनखा आरोना आङो हारसिं आधा केजि नङाबा सेरसे बिखा धुप धुप मोनो गुरलाब गुथाब प्रिथि होनो जा जोमाव सावब्र'आ जोंना सावब्र' फैबाय थांगोनलै हालासि जानो मोसौ ना मैसो होनदों मोसौ होनदोंलै नानि मख' लानजाय जानोबा हागोन ना हाया 1 केजि गोरान हायोब्रा गोरान गोथांखौ हाया गोथांखौ सेरसे गाहाम जानो हायो नामा जाजोबो आं जायै जेबो गैया दुर्गा फुजा दुम दुम खाव खाव नोंस्रा मा ओंख्रि जाखो इसेमानि शपिं मलनिफ्राय मा लाबोखो ना मामायनोल' लाना फैदों नों मोसौबो जायो नामा आदा जाजोबो होनखाबाय गासिखौबो फैबासो अर्डार हरगोन हिन्दुफोरा मोनजायानो नै आदा नै लेखायावनोबा लिरनाय गैया खथ्थ' नागिरबाय आं अबाव जानो हानायखौ जानो हायैखौ थासो होनो माथो खिन्थु जानाय मात्रयैनो जेरावबो फाप दंखायो जिउ गोनां बुस्थुखौ जाबानो फाप दंखाजोबो आरो आं बिदिल'सो मोनदों अनला नासोमोन गोथावानो गारायखौ मोनहोलायनो हागौमोन अनला जानानै सैमा जिबौ बेसे गोथाव गराय उदगाद
बेसे जानो हागोन थाय मोसौ बेदरनो गोरानखौ सेरसे होनखाबायलै आं बांद्राय मेजेम नङा आरोना मेजेम दरनैसो ओमफ्राय मोदोम गोजा MMBनो एसेल' ओमफ्राय MMBनो फवासे जिखुनु जाया सानैजों सेरनै बायबानो जागोन दे ओमफ्राय मेजेम बरा होयोबा माबा मेजेम बरा सोलायबा जाया नुनानै सासेखौ सावब्रबो होननाय फैयोबा साथामजों सेरथाम मेजेम बरा मा खबर होनना लेंग्रा खबर मेजेम बराया लेंग्रा खबरसो जाना दं ओमफ्राय रायखस साला मेजेम बरा होनदों जोंना जाबानो दिगदार दंलै आदा होनदों नोंसिनाव गैयाना खाथि खाला खृष्टान बेखायनो जाया खोमा खृष्टान खाथि खाथिना जाजोबो बाथौआनो जा हिन्दुआनो जा माबा ब्रह्मआनो जा मेजेम बरा मिनिदों हाहिसे माथोबा थाव भराया ओमफ्राय खृष्टानफोर हाबनो मोना मोना एसे नानि नोंसिनाव खृष्टानफोर सासेया दाबाय दंनो औ दाबाय दं आं जायखौ लोगो मोनो बेफोर गासिबो मोसौ जाग्रा गोजाखा मोसौ जाखाजोबो मा ओंख्रि जाखो मेजेम बरानो दालि जल आलु भाजा एसेमनानि शपिंआ सोरनि खालामखो मामायनिसो ना सोरनिसो एसेमनानिया नंखाय सानो खोमा आं जायो होननायखौ सिगांनिफ्रायनो खोनाबाबो नङा ओरैनोसो होनदों ओरै बाबा सनायालाय नों गैयालै अबेबा गेलेहैबाय गरमसो मोनलाबायबायलां जामारोदां हाय एसेम हा मेजेम बराया नै जामारदां नोंस्राखौनो सानना नायब्रा नोंस्रा खान्थ'मोना जायोना जाया खान्थ'मोना जायोना जायाखैल' बुंदो बेदरसो दा बांगाल दं सेवबो जाया जों रङिया बांगाल हटेलफोराव मोनजाबाबो ए नुवालाय आं नुवालाय होनदों न'आव हाबबाबो दै सान्थि सारनांगौ ए औ बिदि खालामोथ' आरो किसुमान बाथौफ्रा बेखौथ' सारखायो बाथौफ्रा जेनेबा खृष्टानफोर न'नि मानसियानो जाथों खृष्टाना असे बिदा बिनानाव बा माबायानो जाथों हाबना फैखांनायनि उनाव सारनांगौ जायो
फिसालानिसोमोन शपिंआ ए मानि बाथौफ्रा बेखौबा हले SM FD मा FD ब्रा एबार थांबा दै बाल्थिंसे सारना हो मेजेमफोरा जानानै खिबाय थांबाय गैला बिसानावथ' लांनानै संना जाहैयाना जों दाख्लै मेघालयआव फैबा लाबोफाबावदोंसै जोङो एक्सिडेन्ट जाखालि बैयाव एवजाबाय मोननायाव मिनिदो मेजेमनो आधा केजि लाबोदों जों सानैजों जायगा दं गोबां नेम फालिबोयो बेफोर जेबो नङा जायनाव मोनजाथारा बेफोर जानानैबो लाब गैया जानाय माने खैफोद जानाय आरो जायफोर मुगैनानै जागोन बेफोरो मोनसे नङा मोनसे प्रब्लेम जागोन उदै सुदै बायदिसिनाफोर गुरगुर गारगार गेस जालाबायगोन गोबालाबायगोन इसिं न'आव हाबनो हाया जोंना दस्रा मानसिफोरखौनो हाबनो होआ औ ओंखाम संग्रा न'आव हाबहोआ बेखौबा हले बुहुद थाल लाखायो आं मानसिफोरनाव फ्रायानो ओंखाम संग्रा न'आव जानला मोनला हाबखायाबो आं जाय जानाय जायैजों खोथा गैया गोदोनिफ्रायनो हाबनो नागिरखाया आं मानसिफोरनाव ओंखाम ओंख्रि संग्रा न'फ्राव आरो ओंखाम संग्राजों सिङाव खथासे दोनलायबावोसो एक्सट्रा माइहुंदो दोनोना फरि फ्रेन्ड FD माने फ्रेन्ड होननानै गाबज्रिलायो आरो बिसोरो SM फ्रेन्ड होननानै मिनिलायदों खैबार फोथारगोन खाथि खाला खृष्टानफोर थाबाथ' नै थांलाय नै फैलाय हमना ला आंनि फिसाजों सासे खृष्टान लोगो दङ गुलि थालायबाय थागोन जोंथिंथ' खृष्टान गथ'फ्रा हिन्दुफोरनावसो थाफैलाजोबो जमा सोरबाथ' सप्तासे गाहाम थाफैगोन जौबो लोंफाजोबगोन बिसोरबो बादा होनो ना मानो बादाबोथ' होनो हाया बहा दोलाखो खिथालाय नायनि दासो भिडिअ'आवनो नुखादों माथो आरो मा खिथाबावनो नुवाखै होनबाथ' भिडिअ'बो नायाखैसो होनखागोन आं डाइरेक्टनो ओंखायनो कमेन्टबो फैखायाखै नोंनि साला मेजेमफोरा फोथारो आरो बिदिनो जोंनिथिंनाबो जेनेबा खृष्टान लोगो दिगि गथ'फोर थाबाय जाबाय लोंबाय थांबाय थांखांनायनि उनाव बाथौफोरखौ लिरस्रांबाय आलारि बाथि बायदिसिना सावबाय धुप धुना सावबाय जोंना गोदोनि खेराइ फुजा दं गामियाव आदा दौदिनि मोसानाय जों गामियाव न'सेल'सो दंलै बिदिया जोंहा बिखुनजोमोनहा जोंहा गेदेरनि बिखुनजोमोनहा बयबो समान नङा मालाय मानिग्राया मानिखायो मानियिया मानिखाया बे मेजेमफोरानो हा माथो फारागथि दं मानिबाबो बेनो मानियाबाबो बेनोखा
मानिग्रायाबो बे इसोरखौनो नागिरदों, मानियाबो बे इसोरखौनो नागिरदों। बेखौ मोनजाया होननानैथ' नोंखौ इसोराबो बादा होआखै, बा बेखौ जा होननानैथ' इसोराबो नोंखौ थिनाखै। बेफोर जोंनि गासिबो खुगानि खायद' गोजासो। नुमाराखै आं भिडिअखौ र'दा नायगोन आं। मेजेम भरा लाना थांब्रा नोंसानाव फुजा नायनो एसएम जोंखौ लोखि फुजायावसो थांगोन जोङो। आयु जोंनाव न'आनो गैया, फोरला फोथाबसो। हायावसो उन्दुजोबनांगोन जोंनाव थांबा, हायावसो दुमफ्ला दुमफ्ला उन्दुजोबनांगोन। लामाखौनो नुनानै गिहैखागोनसो बिसोरो नानिमोना जोंनिथिंखौ। खिथु साजोब्बाय, सिंस्रि साजोब्बायसो बिसोर गारियाव गाखोबाबो। लाइभआवबो भिउ जाला, भिडिअआवबो भिउ जाला, जालांजोब्बायलै। मिनिग्लाबदों माखौबा मेजेम भराया। फरि फ्रेन्ड दुर्गा फुजा दंना गैया नोंसोरना होनदों। औ गुजरातआव दुर्गा फुजा जाया, दान्दिनि फुजा जायो, दान्दिनि। जाखांबायानोमोन खोमा ना जायाखैमोनथाय। गैया फ्रेन्ड होनदों। बिराद गिदिर जायो दान्दिनि फुजा। खर'आवनो 6-7ता गाग्रि गारहा लानानै मोसानाय, आखाइजोंबो हमथाया, बेफोरबायदि देखायो। लोखि फुजायाव थां फ्रेन्ड होनदों। परिमोनानाव हाबहैनो हागोन। एसेमनानि बिफाया अमा बेदर दानखायो खोमा इसा, मोनजागोन। मा कबिथा नोङो मा थैलाबायनांगौ जाखो? उन्दुगासिनो नामा आबौ होनदों। उन्दुदोंबो, जिरायदोंबो, रायलायदोंबो, हांबो लादों, खोमाबो मावदों, खुगाबो मावदों। आबै बहा दं? रुमाव दं आबै। आयु बाला दासो लाइक होनो रोंदों आं। बे फाग्लायाबो बुङाखै नालाय। आं बुङालै, होनो गोसो गोनांफ्रा होखायो। जोंबायदि जानांगौ आरो गोसोआ, जायनि लाइफआव ट्रप हाबबाय बा सोरनिबा भिडिअ नायदोंबाथाय एडभार्टाइसआ सोलिबाय थागोन। आसि बिमाया लाइकआव थांग्रोखायो आरो। मानो बिदि जाखो आदा? भिउसफोरानो गोबां माबा सोलायगासिनो दङ, गोदान गोदान माबा जागासिनो दं। मोनसे नङा मोनसे आपडेट सोलिगोनलाय, बेखायनो बिदि जागासिनो दं। अलरेडि सोलिखाबाय आपडेटआ, बेनि थाखायनो बेफोरबायदि जागासिनो दं आरो। नबरात्रि फुजा जागासिनो दायोनो। औ नबरात्रि गुजरातआव नबरात्रि, बेखौनो दान्दिनिबो होनोमोन खोमा। मा ओंख्रि जाखो होनदों। ओंख्रिया दालि जल आलु फाजा। आबै मेगन थाइब्रै। आबै नोंना मेगन थाइब्रैया मोननै दं नामा? मैया मोनानिखौ एसे गिदिर नुदों माथो। थैयाखैहाय होनदों। थैयाखैब्रा। औ आबैयालाय होनदों। आबैया खाल्थां खुल्थां। सोरनाव अमा मोनजागोन होनदों। माबामोननाव परिमोनानाव नानि परिमोनानि न'खराव। परिया जोगारना फैनाय न'खराब्रा। गोरलैनिफ्राय फेदेरबाय फोलावबाय सिख्ला देरबाय, बिमा बिफाखौ ब्लद जोगारना खारा होनबा हिनजावफ्रा। गासिबो नोंसोरबो बिदिनो, आंनाबो बिदिनो, आंनि बुरियाबो, आरो देनां आंनि फिसायाबो बिदिनो खारगोन।
मोनब्रै दं आबौ मोननैया ओरैनो मा होनदों मोननैया मा होनदों दियारखो देखाया लादो मा होनखोब्रा मोनब्रै दं आबौ मोननैया ओरैनो मोननैया दियारखो देखायना लादो आदसा डक्टरनो देखायनानै लादों आरोखि आदसा मोननैया ओरैनो बायनाय बावगारदों बाल नोंनि खुगाखौ नायनानैनो आंनि खुगाखौ मा नायनानै बावगारखो मावबाय थानायखौ कमेन्ट फरायनायाव लेब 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 रायलायनायखौ हरि बिमा मा खालामदों कमेन्ट लिरदों इयो जिरायदों हयथ' उन्दुदों आरो एसेम आगै मा खालामदों बेबो बिदि जागोन नानियाबो उन्दुदों नङाबा जिरायदों एमजे बिमा सना आं बहल हागासिनो आदसा इलाय जिरायनानै बहल हादों आरो औ होमबा आथिंनि आसिजोंसो लिरगासिनो कमेन्टखौ एमजे आब' उन्दुना दासो सिखारदो नो ओइलायथो उन्दुना दासो सिखारदो नै सनानिया नों लांबासो नुहैगोन दा फाग्लानो थांबा लांगोनब्रा न' बोरायाव उन्दुहैलाबायनांगोन आरो हायाव बैसां थैसांबोथ' गैखाया नालाय बिमामोननि दख'ना सुरि बेवाइनि दख'ना सुरिफ्राव उन्दुलाबायनो हैनांसिगोन अ बेवाइमोननि बैसां दं बेवाइमोननि बिसिना दं मोनसे आंहा फुजायाव दावदै खेलासो होगोन सालु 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 होनलायनाय खोर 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 गिदिंलायनाय 10 थाखा 10 थाखा 10 थाखा बट होनलायगोन आंहा आखरखो गोजाननिखौ सिनायनो नागिरा बारा मोद्लायो आदसा आंबो लानांसिगोन एमजे बिमा ससमाखौनो एक्सुवेलि मबाइल दांबाय थायोबा मबाइल नायबाय थाग्रा कम्पिउटार थुग्रा मानसिफ्रा ससमा लाथारनांगौ लानाया मोजांसो अ दे आंबो हा जावग्लिदोंमोन एसे दुगैना दसे जिरायना मबाइल नायबा बे आबौखौसो दा नुनायखाय थ्राब हाबबाय आरोना उन्दुवाखै आं बहल हाबाय दं बालनिनो आदसा बेखौनो हाथुरा लालायनांबाय जिखौसो सानखोना माखो आंखौलाय बिदि हाथुरा थेफाफाखौ आसियाव देबाबो जेबो जायालै आंनाव बेवाइनि बिसिनायावसो बिसिनायावनो उन्दुनोसै नों आबौनो नङाब्रा एसेम नानिमोनखौ थांबा होनदां बेवाइनि बिसिनायाव फुथुनोसै लादो बिमा लानांगौ मेगन गैयाबा जेबो गैयानो औ नंगौ दा मोनानि नामा बिमा दानो हाबायनो औ हानानै एसे बार गाज्रि जाहोनांगोन ना बै बाहेरनि माबा माबि सावफुंनाय मानाय गेसाव गोफोन उरायबोनाय बारा एसे हाबनाङा होमबा न' बोराया न' नङा होनबा मेजेम भरा बयबो बुजिखायो दे जोंनि बर' हिनजावफोरा नोंहासो होनदों मालाय एसेम नानिया होनहरबावाखैनो जायो सोलियो हायावबाबो उन्दुहैगोनखौनो होनाखै नोंहालाय मारै बुंनो हाखो मेजेम भरा थाव बरा एमजे आब' आंनाबो थाइब्रैसोखा थाइब्रै जायोथ' आरो एसेमाबो एसेम आगै औ गथ' मोनखांबा माबा माबि जायोहाय एसेम आगैनो हिनजावफ्रालाय नुनायावसो दुगि साइस मारा स्टाइल बारा समायना आपेल नारें खमला भुटाननि सिङाव दुनियानि फमफ्ला गोजा गासिबो गेसाव
उदैनिफ्रायनो बिखानिफ्रायनो मानो फरिया मिनिसे आंखो बहा फुथुगोन नोंसानाव थांबा होनदों ए नोंखौ आबै बिखौ माना लाबाय थागोन आं नोंखौ आरामनो फरिया मा होनदों एसएम फ्रेन्ड नायलाय मेजेम ओरै दावखोन मेजेम फराया बिराद गाज्रि जाबायनो आबो हनै मिनिदों गावसोरना गथा गथा हा जोबनालाय नै मायाव गथा गथा जोब जाखोलै आबै मा बुजिया सोमजिया कमेन्ट होखोब्रा नोंबोलाय फरि फ्रेन्ड ओं मोनानि हाखाबाय मानसि फैलाबाय थायो बाल होननानै बेबो माबा सोरबा सासे साइससो बे टाइटेलखौ लाफाबाय थागोन बेबो मेजेम फराया हासुज्रेदलायसिगोनसो बे दा मिनिनाया जालायथारो मिनिनाया बिराद थारै फाग्लिया टाइटेल गैयाबा कमेन्ट हरनो रोङा बेबो फाग्लिया मेजेम फराया ओमफ्राय मानोथो फाग्ला जायो होनबा हा मेजेम फरा मानोथो फाग्ला जायो जालायखो मायाथो फाग्ला जायो जालायखो जोंना गथ' जोनोम जाबानो उदै हाखावनांगौ माबा हाखावनांगौ बेखायनो मेगना नस्थ' जायोनो एक्सुवेलि बे नङा हाखावनाय साखावनायखौ बाद दोन ओंखाम ओंख्रि संनायाव नोंसिनाव ओंखाम ओंख्रि बायदिसिनानि खफ' हाबोना मेगनाव नैनिफ्राय बांसिन जायो फरि फाग्लाया मिनिदों फ्रायानो आजिखालिसो हाखावसै सिगांनिखौ हाखावामोन आजिखालिसो सिजारिं खालामो एमजे आब' बिदिनो खोमा आं बेलेगसो सानबावो सिजारिं खालामनायफोरखौ गोसोआव आरोना माबा माबिसो सानना लायो आं सिजारिं खालामनायफोरखौ सार्जारिंसो खालामहैनो सां नै नों होनदों ओइ गिया फाग्लि खोमोनदोंसोबो बुलाङा आंना नोंनि बे हाथुरा फिसासा माबाजों दाउ न'आव थायालासिनो ओरै खारलांबाय थाग्राया बेनोसो खुन्थिया फिसा दाननानै दोब्रबलाबायग्रा हाथुरासो इयो जानाय लोंनायफोरखौबो नांगौ बादि जानो हायाना होनदों जानाय लोंनायखौथ' माथो होनबावनो न'खरावनो गैखायाबा नों जेरै जानांदों एरै बिसि फिसाफ्राबो जानांखागोन एखेसो बेयाव सोरबा खम बुरजा मोनजादों बे नङा नों ना बेदर मोनजाबा फिसायाबो ना बेदर गथ' गथायाबो बे ना बेदर नाथाय बेखौ साननांगोन आरोखि आजिखालिनि जानाय लोंनाया गासिबो मेडिसिन गोजासै नैबे मेडिसिनफोरनिफ्रायनो जाजोबो आरो बेफोरो आबौ मा सानो माबा माबि दे होनो थोद बुङा सानबाय आरो गोसोआव सानना थाबाय आइया जारलासो जागोनलै रावबो खोनाखायाखैलै साफ्रोमबो नङा बेबो किसुमान आरि दङ हयथ' जोनोम जानायफ्राव गथ'फ्रा खस्थ' मोननो हागौ बा बिमाया खस्थ' मोननो हागौ साननानै थाब लांबाय सिजारिं खालामहैबाय बिदि दङ
मेम'रि फाग्लिया माखौ मिनिहरलायखोलै बियो ग्लाब ग्लाबनो राव गैया फाव गैयानो एनजे आब' दाखालै डाटा मैगं लाबोदोंमोन एवखांना जानो नायबा मुलैसो मोनामबायनो फुलकबि बान्दा कबिया दिनै नों नायबा एसां नुगोन नोंसिनिखौ नङा दे खिन्थु नोंस्रा बाहाया नालाय बै बाजाराव फाननाया एसां नुगोन नोङो ओमफ्राय अर्डार खालामसिगोन गाबोन सोरनो बेसेबां नांगौ माला बेफारिया बुंहरबाय आंनो 1 कुइन्टेल नांगौ सासे बुंहरबाय 2 कुइन्टेल नांगौ सासे बुंहरबाय 3 कुइन्टेल नांगौ मोनायाव मुलिया सारना होबाय अखानायै ओरै गावलां जाबाय अब्ला मा होनो एसेम नानि मा संगोन दा होनदों जानाङा नानि बिदिखौनो ओमफ्राय जोंना हिनजावफ्राथ' बाखायो बर' हिनजावफ्रा दुनियानि दै गुदुंजोंबोथ' सुखाया एसेबोथ' रुगारनानै गारखाया मुलि होयो बांसिन आसामावनो आसामल' दुनियावनोसै बांगालफोरनि मैगंखौनो जानानै थांना दं संसाराव आरो थाब थाब थैगासिनो दं थैनांगासिनो दं एमजे सना लाजिसे ओमफ्राय खिथुथिं माबा फ्रेद हगारबाय हनै हाय जालाबायो नामा हगारलाबायाखै आठजन दं खमायनो नागिरा साथामल' 200-300 जन फैनानै थांबाय लाइकआ 11थाल' सुनि महा सुनिफ्रासो फैयो आंनि लाइफआव अननाय गैयै अन्थाइ बिखाफ्रासो फैजोबो होनदों आरो लाइकबो होआ कमेन्टबो होआ फैनानै सिरि खोनासंगोन मा नायखुमा फैयोथाय मा नुयोथाय नायखुमा नायनोबा मोननायबा खोमाखौनो फारसे फारसे हाखानानै सावजाजोबगौमोन आं हालदेंगा थुनानै फ्राम होनलायनाय सोरबा अनोबा रिसार्ज सोना हरदोब्रा आंनि सिमाव रिसार्जआनो गैला आंना जों थानायाव जेबो मुलि होआ खालि निम बिलाइनि बिदैल' सारना होयो आच्छा आबौ थाथ'दो दे आबै दे थाथ' आं थांबाय नै थैद खोन्थालायोनालै बेफोरखौखि बिदि खोन्थालायबा र' दसे होनग्रा थायो मानसिफ्रा खोन्थानाङा सुनि नामा औ सुनि माइसि होनलायनाय गाना बि आंनि खाफालालाय सोर थाङो थांखा लाइफखौ दोननायाव गैया आङो एमबि जोबागौ मानि जाहै 2 घन्टा जालां 3 घन्टा जालां 5 घन्टा जालां 10 घन्टा जालां आरो दा सोरबा अननानै बै सिम गंसेयाव रिसार्ज प्लं सोनारबाथ' हामथारबावबायसो हान्थुआ थाबायनो हाबायना
हान्थुआलाय बोरै थाबायनांगौ दे आबै हान्थुआ आं थांबासो थांफायो आबै एसे मोजां जाहांदों दोलानायखौ सोंदोंबा हाब मालाय आबैया मैथाजों गोथाव जाथारदोंब्रा मैया दाख्लैनिफ्राय मैथाजों नासो ना बेदरमोनथाय थोरसि गुवाराव लानानै ओइ मा उन्दुनोसैलै एमजे आब' फन फैदोंमोन नो एमजे आब' मैथा नासो जागोन दा हराव मैथा ना जागोननो दा हराव थांबाय खोमालै एमजेआ थांसै होनदोंमोन एमजेनि फुल नुनायाबो माथाय आबैना मालाबा थांनांसिगोन र' आंनि मबाइलनि पिना दंबावोमोन खोमालै मबाइल खलथायाव पिन दंबावोमोन नामाथाय गंसे